मोसानो आरो मेथाइ रोजाबनो मोजां मोनग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव सान्तिपुर 2023 मायथाइयाव हायलुरुमबां मुंनि मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाय फोरोंसालिखौ जागायदोंमोन आरो फिन बे फोरोंसालियाव मुं थिसननाया जागासिनो दं। बेनिखायनो जायफोर मोसानो आरो मेथाइ रोजाबनो गोसो गुदुं बैसोर लाइमोनफ्रा बे फोरोंसालियाव मुं थिसनफैनो हागोन। लोगोसे बे हायलुरुमबां फोरोंसालियाव गोदानै भकेल फोरोंनो थाखाय आखायाव लादों। बेनिखायनो भकेल मोजां मोनग्रा लाइमोनफ्रा बे फोरोंसालियाव मुं थिसननानै भकेल सोलोंनो हागोन आरो नोंथांमोना आबुङै मिथिनो थाखाय 8011823003 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै मिथिना लानो हागोन। खौरां मेलनि उद्देश्यानो जाहैबाय जोंहा सिगांनिफ्रायनो 2023 निफ्रायनो आगस्ट 20 निफ्राय जोङो स्टार्टिं खालामनांगोन। हायलुरुमबां डान्स एकाडेमिखौ स्टार्टिं खालामनाय जादोंमोन। दा फैयै फैयै दिनै 8 मासआनो जाबाय बा 8 मान्थ्सआनो जाबाय। दा बेजों लोगोसे जा कन्टिनिउ डान्सआ जागासिनोखा आरो बेजों लोगोसे मोनसे मोजां मोनसे लानानै बेनो जाहैबाय जोंनिया भकेलबो जों एबार लादेरसिगोन। दा बिनि थाखायनो सोरबाफोर जुदि गोसो गुदुङै जेनेबा भकेल सोलोंनो गोसो दंबा भकेलखौ लानो हाफैगोन आरो मोसानो गोसो जादोंबा बेखौबो एडमिसन खालामफैनो हागोन। दासिम साबैसे सोलोंगिरि बिथांमोनखौ लानानै दा सोलिगासिनो? दाथ' एक्सुवेलि जोंनियाव दा 30+ बिदि दङ। दा 30+ बिदि दङ। बेनिखायनो आं साफ्रोमबो सान्तिपुर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथियोदि जाहाथे नैबे जोंनि हायलुरुमबां डान्स एकाडेमियाव गोदानै मुं थिसननायखौ जों लागासिनो दङ आरो मोसानायनिबो लागासिनो दङ आरो मेथाइ खननाय भकेलनिबो जों लागासिनो दङ। आरो सोरबाफोर जुदि सुला लानो एबा कन्टेक्ट खालामनो गोसोबा आंनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। 8011823003 बे नाम्बाराव सुला लानो हागोन। आरो जायगायानो जाहैबाय जोंनिया सान्तिपुर गुरखा भवन एबा कालचारेल हलाव जों लानाय जादों दासिमाव। डान्स हिसाबै मा स्टाइलफोरखौ फोरोंनाय जायो? डान्सआथ' बहुत स्टाइलनि दङ। दा डिजिनेसिना निउ स्टाइलाव दिनै नों फार्स्टआव आङो गथ'फोरखौ आर्टआव होगोरो जाहाथे बियो माने मोजां प्रिपेयार जागोरो। प्लास बिनि उनाव जोङो आर्टनिफ्राय फ्रि स्टाइल कन्टेम्परारि हिप हप बायदि बायदि जों स्टेपखौ होनाय जायो आरोना। भकेल लेभेलाव माबायदि? भकेल लेभेलावथ' इना एक्सट्रा मास्टार थागोन। बियो एक्सट्रा मास्टार आं बेखौ गोजाननिफ्राय लिंहरखाबाय। बिथाङा एक्सपार्ट माने एलाबार्टआव लानाय प्लास बियो बहुत गोबाव समनिफ्रायनो बियो माने फोरोंबोगासिनोखा। मा बारायफ्राव फोरोंनाय जागोन? दा बेखौ मथामथि सानडे एन्ड साटारडेआव लानाय जागोन आरोना। दासिम गथ'फ्रा माबायदि इनपुट जानानै दं? दाथ' माने भकेलाव गैथ'आ माने एबारनिबासो माने एडमिसन खालामनो हागोन आरो दा जोंना फर्मा एभेलेबेल दङ आरो लाफैनो हासिगोन आरो सोलोंगिरिफ्रा दा इमप्रुभ माबायदि जानानै दं? इमप्रुभआथ' थिगैनो दङ। दा बेवहाय आंनि माखासे स्टुडेन्टसफोर दं। दा बिसोरो नावबो सोंनो हागोन। बे ओनसोलनि पाब्लिकफोरनिफ्राय बा रायजोफोरनिफ्राय माबायदि सापर्ट मोनदों? सापर्टआथ' बिराद मोजाङैनो मोनदों। बिराद मोजां कमेन्ट होदों। दा नैबे दाख्लैहाय थांनाय आमलायगुरियाव मोनसे प्रग्राम जानानै थांदोंमोन बैसागुआव। दा बेवहाय आंखौ लांदां बैसागु बे चिफ जास्टआव लिंहरनायाव दा बाव माखासे गोबां पाब्लिकफ्रानो आंखौ बुंदों जोंनियाव बिदि बिदि नांगौ होननायखाय दा आङो मेथाइखौ नांगौ होननानै बुंनायखाय आं दा मेथाइखौ आं लाबोनाय जादों आरो। दिनैनिफ्राय फर्मखौ जों होबाय, स्टार्टिं खालामबाय। नोंथांनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै मोननो हागोन? मोननो हागोन। औ मोननो हागोन। अके। एडमिसननि फेसिलिटिखौ माबायदि बानायनाय जादों? एडमिसननि फेसिलिटिखौथ' जोङो डान्सनिखौ 500 लानाय जादों प्लास मान्थलि फिसखौ 300 आरो। जों खावलायोदि बेनो माने आंनिफ्राय हायलुरुमबां डान्स एकाडेमिनिफ्राय खावलायनाय जायोदि जाहाथे जोंनि साफ्रोमबो
रायजो राजा एबा गार्जेनखौ लानानै आं बुङो जाहाथे गार्जेनफ्रा मोजाङै गावनि फिसा फिसौखौ जाहाथे मोजाङै नायनानै दा मोनफ्रोमबो बिथिङाव जेनेबा होयो जोङो बयबो जोङो सोलोंनो लुबैयो नाथाय माखासे प्रब्लेमा फैयो जोंना बिमा बिफा बा गार्जेन हगारियाव दा आंनि रिकुवेस्टआव आं लुबैयो बिमा बिफाया जाहाथे गावनि फिसा फिसौखौ मोजां जाजानो लुबैबा सोलोंथाइजों लोगोसे बा फरायनायजों लोगोसे बा मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे होयो आं बेखौनो आसा खालामो आंनिफ्राय साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बैंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन